गिबियावनो आङो बयखौबो साबायखर होदों जायफोरानोखि बे गोलाव लामा हान्थिनाय सोलायनायनि थाखाय बे लामा हान्थिनायाव बाहागो लाबाय बिथांमोन साफ्रोमखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो जायफोर रायजो राजाफ्रा गामि गामि थांनानै जोङो हाबलांनायाव खबर लालांनायाव जायफोरानोखि मदद होबाय बिथांमोननि रेसपन्सखौ होबाय बिनि थाखाय बिथांमोननिसिमबो साबायखर होदों गमामायैनो जोबोद मोजां नांदों गासै खैराबारि समष्टिनि सिङावहाय रायजो राजाफ्रा दिनै मोनसे सोलायनायखौ लुबैदों आरो बे सोलायनायजोंनो दिनै समाजावबो मोनसे सोलायनाय फैगोन राजनितिनि सोलायनायजों समाजनि सोलायनाय माने हारि माहारिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय आरो जौगासारनाया फैगोन बेखौ माने बयबो आसा खालामगासिनो दङ बिनि थाखायनो दिनै जोङो जि माने जि पदयात्रा हाबाफारि गोलाव हान्जा सुरनाय हाबाफारि जों लाबाय बेवहाय जोबोद मोजां नांदों आरो रायजो राजानि रेसपन्सआ जोबोद मोजां आरो बेनिखायनो जों सानदोंबा जे गमामायैनो खैराबारि समष्टियाव रायजो राजाफ्रा मोनसे सोलायनायखौ लुबैदों आरो UPPLनि सरकार फैनायखौ बिथांमोना लुबैदों थांनाय समाव माने लोमसाव दैमारि बिथां इयामोन लोमसाव दैमारिया माने समष्टिखौ बिराद डेभेलप जाबाय होननानै बुंसारदों नाथाय बिथाङा दिनै गोलाव सम आथिंजों थाबायनानै मा नुबाय आंनि आरो जों गासैबो मानसिफ्रा जिखिनि हान्थिबाय जों जिखिनि नुबाय जोंनि जितु एक्सपिरियेन्स बे गोलाव लामा हान्थिनायाव जोङो गासै जोंनि खैराबारि समष्टियाव 240 किल'मिटार जोङो गोलाव लामा हान्थिबाय आरो बे गोलाव लामा हान्थिनायाव जों नुबाय जे गामि गफानि लामाफ्रा दोंसेबो मोजां जायाखै दालां गैया जों औवानि दालांजों बारै बारै फैदों जेराव दालां गैया जोङो दैसा माने हाब्रुजों जोङो बारबोदों लंपेन्ट फैखो जोङो हान्थिबोदों दा बिदियाव जोङो दिनै लामा सामानि जितु माने जौगासारनांगौमोन बेयाव जेबो जायाखिसै आरो बिनिफ्राय बिभिन्न समस्या रायजो राजाफ्रा जोंनो बुंदों जेरै गोग्गो लोंग्रा दैनि बेबस्था गैया दिनै कारेन्ट मानसिफ्रा मोनजोबनो हायाखै दिनै माने बिनि अनगायैबो सोलोंथाइ इनस्टिट्युटफोरनि बाथ्रा बुंदों धोरोम अनुष्ठानफोरनि माने माखासे बाथ्रा बुंदों बेफोरावहाय दिनै जे रोखोमनि उन्नयन जानांगौमोन डेभेलपमेन्ट जानांगौमोन बेफोरो जायाखै आरो बेखौनो दिनै रायजो राजानिफ्राय जोङो मिथिदों आरो बेखौ नायोब्ला दिनै सोरबाया जुदि माने जाहिर खालामनानै लायोब्लाबो जौगासारबाय उमुक जाबाय तुमुक जाबाय होननानै बुङोब्लाबो बेवहाय गमामायैनो जेबोआनो जामाराखै आरो बेखौ लानानैनो दिनै रायजोफ्रा दिनै परिबर्तन नागिरदों नङामोनब्ला दिनै हयथ' रायजोफ्राबो परिबर्तन नागिरनाय नङामोन आगोलनि BPF दोलोनि बिजाथि बिथांखौनो नागिरफिनबाय थागौमोन दिनै मानो बिथांमोना ओंखारबोदों UPPL दोलोनि जिथु गोलावसिन लामा हान्थिनाय जि हान्जा सुरनाय हाबाफारि बेवहाय मानो बाहागो लानांगौ बिथांमोना नङाबाथ' रायजो राजाफ्रा जोंखौ बरायनाय नङामोन बिथांमोना जोंनो बे समस्याफोरखौ बुंनाय नङामोन जों बेनिखायनो दिनै बुजि मोनबाय जे गमामायैनो रायजो राजाफ्रा मोनसे सोलायनायखौ लुबैदों आरो बेवहाय जेबो थांनाय 17 बोसोराव जेबो डेभेलपमेन्टनि खामानि जायाखिसै जेरै आसा खालामदोंमोन बे रोखोमनि जायाखिसै एफा एनै दोंफा दोंनै लामायालाय जायाखै नङा जादों नाथाय बेजों रायजो राजाफ्रा माने सन्तुष्ट नङा अब्लाबो दिनै लोमसाव इएम बारगल साख्रि होननानै बुंदों साख्रिखौ बबेनिफ्राय होगोन 17 बोसोराव जुदि साख्रिनि कुनु बेबस्थाखौनो लानो हायाखैबा कुनु इन्डास्ट्रि गायसननो हायाखैबा कुनु फेक्टरि गायसननो हायाखैबा साधारन स्कुलफोरखौनो प्रमिसलाइज खालामनो हायाखैबा मानसिफोरखौलाय बोरै संस्थापन होनांगौ जाखो बोरै माने साख्रि बाख्रि होनांगौ जाखो मानसिखौ थाखा फैसा खामायनो थाखाय बबेयाव लामा होनो हांगौ जाखो बिथांमोननि सरकार सालायबाय थानाय समावनोथ' हाजार लाख माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै बाहेरा रायजोफ्राव थांनानै खामानि मावहैनो गोनां जादोंमोन थाखा खामायनो हैनो गोनां जादोंमोन बिथांमोना जुदि हानायमोनब्ला 17 बोसोरावनो साख्रिनि लाइमोनफोरनि साख्रिनि आंखालखौ फोजोबनानै होगौमोन रांखान्थि जौगासारनायनि खामानिखौ मावगौमोन लामा सामा जौगासारनायनि खामानिखौ मावनो हागौमोन नाथाय बिथांमोना मानो हायाखिसै केबल गावसोरनिखौल' सिन्था खालामबाय जायनि थाखाय बिथांमोना दिनै बारि बागान बानायबाय हा हु बानायबाय गारि बांला गासैखौबो बानायजोबनानै लाबाय खिन्थु रायजो राजानि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखिसै आरो रायजो राजाफोरखौ दिनै मोननै बाहागोआव बोखावबाय धोनि आरो गरिब मोननै माने बिथांमोना बोखावनानै दोनबाय दिनै धोनियाव सोर दङ सासन खालामग्रा सानै साथामसो मानसिनि बादै टिका मावग्रा सानै साथामनि मानसिनि बादै बाखि जेसेबांखिनि जनसाधारन दङ बिसोर गासिबो गोरिब गुन्द्रायानो गासिबो दुखिया जानानै दङ दिनै स्कुलनि समस्याया जोबाखिसै सात्र सात्रिनि समस्याया जोबाखिसै आरो जों जुदि धोनि जानांगौब्ला जों जुदि बिसिआव सिनायथि मोननांगौब्ला सोलोंथाइनि गेजेरजोंसो मोननो हायो जोंनि समाजाव हिउमेन रिसर्स बहा जाखो सुबुं सम्पद बहा जाखो IAS अफिसार IPS अफिसार साबेसे दिहुननो हाखो डक्टर इन्जिनियार साबेसे दिहुननो हाखो दा बेसो बाथ्राया दा बेवहाय जौगासारनायनि ओरैनो स्ल'गान होयोबाथ' जानाय नङा गाबोन समफोर जों ओरै मावगोन तोरै मावगोन 17 बोसोराव जुदि नों हादियाबा बाबा नों गाबोनलाय बोरैथो मावनोलाय 5 बोसोराव जोंखौ आरोबाव बन्चित खालामबावनोसै दा बेखौ रायजो राजाफ्रा अलरेडि मिथिखाबाय आरो बेनिखायनो BPF दोलोनि जाय बिजाथिफोर दङ बिथांमोनखौ जोगारनो थाखाय दिनैनि रायजो राजाफ्रा साग्रिद जाखानानै थाखाबाय बिदिब्ला बे खेबाव नोंथांनि देरहानाया नाथाय खिन्थु लोमसाव दैमारि सिगांनिफ्राय आं गोबां भोट लानासो देरहाबावगोन होननानैसो बुंनाया बुंबायनो थागोन जाय मानसिया खनसे पावार मोनफेरो बे मालाबाबो पावारखौ गारनो हाया नागारनो हाया
आरो आं सानो माने जायानो जाया मानो खैराबारि बायदि समस्थियाव दिनैनि तारिखाव कुनु माने रावबो बेवहाय माने फेक्टर नङा दिनैनि तारिखाव UPPL खौ फेजेननो हानाय कुनु शक्तियानो गैया दिनैनि तारिखाव